बिदा फंबायफोर थेंक इउ नोंसोरखौ जोबोद गोजोननाय जासिहरबाय जे बेबायदि खामानि मावनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। हेल' लोगोफोर, बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय मैयाहाय गुवाहाटीनिफ्राय खमसे खम हरनि 1टासो बाजियावसो मोनफैनाय जादों आरोना। ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहाय प्रनिता रेस्टुरेन्टआवहाय माखासे गाइखेर दाखा ओमफ्राय फ्रेसआव दोननाय दै गुसुफोरखौ लोंनानै ओमफ्राय गारियाव एसि जाबोनानै ओरैबायदि गगा मोननानैहाय गुजुख्रेबनानै लोमजाफैबायना आङो। ओमफ्राय दा गाराङानो ओरैबायदि दस्रा जालायदों आरो नोंथांमोनाबो निस्सय दस्रा खोनादों जानांगौ। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना ओरैहाय मिनि ब्रह्म सिस्टारा ओरैबायदि मोजां बुंदों आरो, जायनि फलावहाय गुवाहाटीयावहाय दाख्लैबावैसो लाइमोन बेबायदिनो खायफा फरायसाफोरबो दंमोन। दा बिसोरखौ गुवाहाटीनि एक्स-एन-डि-एफ-बिफोर हमनायनि सायावहाय ओरैबायदि मोजां खोथा बाथ्रा बुंदों। दा आङो बेखौहाय नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोनासंहोलांगोन। ओमफ्राय माखासेफ्रा डाउनलड खालामनानै होखाबायबो जानांगौ। ओमफ्राय बेजों लोगोसे बे मिनि ब्रह्म इउटुब चेनेलखौहाय जायफ्रा भिजिट खालामनो गोसो भिजिट खालामनानै साबसक्राइब खालामना हो, जाहाथे बेबो बेबायदिनो मोजां कनसेप्ट लाबोबाय थानो हाथों। दा बेनिखायनो भिजिट खालामहैनो हागोन आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे खोनानाय बायदिब्ला बेबायदिनो गुवाहाटीयाव हमनो थांगासिनो दंबावो, बेबायदिनो गुवाहाटीयाव थानाय एक्स-एन-डि-एफ-बि आदामोना। दा आंबो बेखौनो बुङो जाहैबाय, जायबा जेसेबांनाखि बेफोरबायदि गाज्रि आखुथायाव थानाय नांनानै थानाय गोबांथार लाइमोनफोर दङ, दा बेखौहाय बेबायदिनो नायै जेखियानो जा, बङाइगावआनो जा बा क'क्राझार जा बा गुवाहाटीयानो जा बा बेंगलर जा बा दिल्ली जा बा मुम्बाइ जा, गासैनावबो थानाय जोंनि माखासे बर'नि माहारियारि आफादफ्रा एसे नायबिजिरनानैहाय मोजां नोजोर होनानैहाय एसे खेल खालामनानैहाय हमोब्ला बहुद मोजां होननानैहाय आङो सानो आंनि थोरोबनिफ्राय। दा बेजों लोगोसे ओमफ्राय आङो बेखौनो बुंबावगोन, जेसेबांनाखि गामि ओनसोलाव थानाय बेबायदिनो खायफा बायदिया गाज्रि आखुथाय लानानै थायो, ओमफ्राय फाथा मोना, बेबायदिनो गोबां टाउनफ्राव फैयो स्रोद बेबायदिनो लोगो लाफैयो। ओमफ्राय बेफोरखौहाय गामिनि माखासे दैदेनगिरिफ्राबो, न'खरनि दैदेनगिरिफ्राबो एसे खेल लानाया मोजां। दा आंबो बेखौनो सानो आरोखि। ओमफ्राय बेजों लोगोसे जोंना बे सिस्टारा बहुद मोजां खोथा बाथ्रा बुंदों। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे खोनासंहोलांनोसै। जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोनहा खोनासंलांनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे मैया जे आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन बिनानावमोनाव सोंनानैहाय, ओमफ्राय दा गोबाङानो बुंदों जाहैबाय आंनो कमेन्टनि गेजेरजों मोखां देखायनांगौमोन मानांगौमोन होननानै। ओमफ्राय दा ब्रादारमोन सिस्टारमोन, मोखां देखायलायनांगौ प्रयजन गैला, मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना सिगांनो नुजोबखाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे बेबायदिनो प्रब्लेम जायो, माखासे गोबाङानो मोखां देखायिआनो मोजां जादों होननानैबो आंखौहाय कमेन्ट होदों एबा बुंदोंबो। ओमफ्राय दा बे हिसाबैनो आङो मोखांखौहाय देखायनाय जायाखिसै, नोंथांमोनाथ' बयबो निस्सय नुखाबाय। दा अब्ला नायलांदो बे सिस्टारा मा बुंदों आरोना। हेल' लोगोफोर, गुड मर्निं। आंनि गोजोन हामलायनाय जासिहरबाय आरो एक्स-एन-डि-एफ-बि बिथांमोननिसिम गोजोननाय जासिहरबाय। थेंक इउ बिदा फंबायफोर, थेंक इउ नोंसोरखौ जोबोद गोजोननाय जासिहरबाय जे बेबायदि खामानि मावनायखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। आरो आंल' नङा, बयबो गोजोननाय मोनदों। नाथाय आङो ओरैबायदि गोजोननाय मोनदों, आं बेबायदिनो भिडिअ लाबोगासिनो जे गथ' गथायनि बांद्राय जाथारबाय। बे गथ' गथाया लोंनाय जानाय बेरायनाय बिराद बारानिफ्राय बारा नुबोगासिनो। नाजालांबाय था, बेबायदिनो हमबाय था। आरो मा फोननाय बुस्थु थानो नाङा बेयाव, बे सान्द्रि मोखां ना मा होनदों, मा भाषा बाहायनाय जादों बियो, मा खनसेखौ मा फोनबानो जायो, मा फोनांगौ, बेफोरबायदि खामानियावबो मा फोजानो लुबैयो नामा? बे बुस्थुआ मा फोजाग्रा बुस्थु नामा? बबे गोरोन्थियाव बबे दायाव दा मा फोनांगौ बेफोरनि खोथा थायो बिनानावफोर। बेबायदि खामानिया मा फोजाग्रा बुस्थु नङा। जै बेबायदि खामानिखौ मा फोबावबायना आरो लाव मानलाबाय, माबायदियाव हमजायो माबायदियाव हमजाया, बिसोर आरो सालाकसिनसो जानोसै। आरो उननि मानसिफ्राबो माने खनसेखौ मा फोखायो जेबो नङा होननानै गिनायसो नंलिया माथो। ओंखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुं आरो सापर्टसो होनांगौ। नोंसोरो बिदि हमनायखौ हमथों, बेफोरबायदिखौ हमाबा गाज्रिखौ साग्लोबहोजोबसै। गाज्रि मानसिनि थाखाय जों मानसि मोजांफ्रा ओरैबायदि बरनाम मोनफानोसै। बा जोंनि फिसा गथ' गथायफोरखौ मोजां गथ' गथायफोर दङ, बिसोरखौ जोंहा मोजां लामा दिन्थिलांनांगौ। जाय सासे सानै गाज्रि मानसिफोरजों जोङो बेफोरखौ रुजुफानो हाया। बेफोरबायदि खोथा दा बरन, बेफोरबायदि खोथा दा बुं।
आरो जाय दालाल मानसि बिसोरखौ हमनांगौ। मालायनि फिसाफोरखौ बरबाद खालामनो लांग्रा, थाखा फैसानि लब देखाय बेबायदि खामानियाव बाहायहैदों। दस्रा खामानि गैया नोंस्रा, बेबायदि दालाल खालामनानै जानोसो दङ नोंस्रा। मानसिनि देहाखौ बरबाद खालामनानै होग्राफोर, मालायनि जिबन मालायनि लाइफ बरबाद खालामनानै होग्राफोर। गाज्रि मानसिखौ लोगो मोनोब्ला मोजां मानसियाबो गाज्रियाव थांफायो। बे दानि गथ'फोरखौ थाखा फैसा दिन्थि लफाय लांनो नागिरदों नोंसोरो। एसे गाज्रि खामानि मावनानै जागासिनो। हा सानसे बेफोरलाय दालाय हमजायाखै होनबा हमजोब, लिंक नागिर हमजोब बिसोरखौ। एसे लोखि सारा जायबा जाय बिमा बिफाखौ थगाय बेरायो, अबावबा थाङो, ओजों गाज्रि खामानिसो मावखोमागासिनो दङ। जायबा जाय बिमा बिफाया मिथिसेयावबो हाला होननानै हगारबाय। नाथाय बेबायदि नङा। फिसाफोरखौ गोरोन्थि जादोंब्ला माबाफोर हागौमानि सुद्रायनो नाजा, हागौमानि मोजां खालामनो नाजा। मानो होनोब्ला गोरोन्थिखौ नुनानै हगारोब्ला नै गिदिरनिफ्राय गिदिरसिन गोरोन्थिया जाबोगासिनो थायो आरो जाबोखागोन। दा हनै गाव गावनि गन्थङासो हायो लासिं सिंनो। मोजांबाबो गाज्रिबाबो गाव गावनि फिसा, नंखायनो जा एसे गाज्रि नुदों बे समावनो सुद्रायनो नाजाखा। बे बायनो थांग्राफ्रा मालाय गाव गावनि गथ' गावनि फिसाफोरजोंसो समान, बा बिनानाव गोरलै बेफोरबायदिजोंसो समान मानसिफोरखौनो मारै बायनो हाखो? गावजों गाव बर'जों बर', माथो बर'फोरसोबावनो लासिं सिं लाजिनो रोंला नोंसोरो। एसे लाजिनाय फैदो। गाव गावनि फिसाजों समान मानसिफोरखौनो बेबायदि बायहैयो जाहैबाय नोंसोरबो, बायग्राफ्राबो। नोंसोरो बायनो थाङाबा बिसोर मालाय फाननो हागोन नामा? बायनो थांग्राफोरखौबो हागौमानि हमनांगौ, बायग्राफोरखौबो हागौमानि हमदो। एक्स एनडिएफबि नोंथांमोन बिसोरखौबो हम। दा गुवाहाटियावल' नङा, जेरावबो हमनांगौ। जेरावनो बेबायदिखौ मिथिदों, जेरावबो बेफोरबायदि खामानिया जाखोमाबाय थायो। ओंखायनो हमजोबनांगौ जेरावबो। जोंनि जायगाफ्रावबो, खालि गुवाहाटिनिल' खोथा नङा बियो। जेरावनो मोनो बेयावनो हमनांगौ। आरो जाय मानसिफ्रा एसे थाल मोनदों बेखौ खिन्थानानै हर। बेबायदि हगारनो नाङा, मिथिसेयावबो मिथियै बायदि थानो नाङा। जाय बेबायदि गाज्रि खामानि मावगासिनो दङ बबेबा खन्द'आव, बेफोरखौ मिथिदोंबा अननानै खिन्थानानै हरलाय। गाव गावबागाव हारिखौ सुद्रायनायाव, सुस्रांनायाव गाव गावबागाव हारियानो, गाव गावबागाव जाथियानो मालाया मिनिगोनसो बेफोरबायदिखौ। नंखायनो जाय अबेबा खन्द'आव बेफोरबायदि घटनाया जाफ्लायबाय दङब्ला मिथिनानै अननानै खिन्थानानै हर। बे खन्द'आव उमुक खन्द'आवबो ओरैबायदि जायो, ओरैबायदि सोलिगासिनो दङ होननानै खिन्थानानै हर। अननानै बिदा फंबायफोर, बिब' बिनानावमोन, बेफोरखौ दादोनखोमा। बेफोरबायदि जायगाखौ मैला खालामनानै दाला। गोजोन्थों।